हेलौ लोगोफोर, एनएस मेक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। जिअ'नि नाम्बारखौ जों बोरै नायो बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थागोन। साननैसो सिगां आं एयारटेलनि नाम्बार नायनायखौबो होदोंमोन। नोंथांमोना नायनो गोसोब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनाय दं, थांनानै नायहैनो हागोन। बेखिनियावनो आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि बेल आइकनखौबो दामनानै होदो। अब्ला थौदो नायदिनि। अब्ला जों डायेलाव थांनांगोन। डायेलाव थांनानै जोङो बेवहाय 1299 लिरनानै जिअ' नाम्बारजों डायेल खालामदो। दसेनि उनाव हारसिंनो दाननाय थांगोन। दाननाय थांखांनायनि उनाव मेसेज फैगोन। मेसेजाव नाम्बारा फैबाय। थ' लोगोफोर, बेफोरबायदिनो जिअ'नि नाम्बारखौ जों नायनो हायो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। स' थेंक इउ।